बैसो जानानै ने माला एमबि मोनगोन माला रायज्लायगोन माला 1K जागोन जायगायाव सिन्था जायाखै आङो मिथिबाय 1K जेबो नङा वास हा कमेन्ट मोनबा होनबाय बे बुरिया दाख्लै जा फाग्ला फाग्ला रायलायखायो कमेन्टसो होनबाय बियो कमेन्टनि फैसा मोनबा होनदां जाम्बिसो बायदि रायलायो हाबसिखौ सोहोदो गोमोरला दाबो आहा थेमफालिनिसो मेथाइ जाहोनांगौ फिसानि गस्ला बायना हरदोब्रा पार्टि जागोन आरो मारै जाबाय थाखो माबा लाबोदों उल्था लाबो न'आव जोंनाव गाबोन मिटिंआव नाबार लोंनोसै होननानै फिसा मिटिंआव फैनायाव ओंखायनो फैया मुलाया बि फिसालाखौ लेंहरगासिनोब्रा फिसाला आइया मेलेमानो गैला बे नुखानाय बोरै नोंना मबाइला नोंलाय फैफिन दे नङा दासो रावबो गैयैखायसो थिनदां थाब थाब दे हरथ'लाय कमेंट कीजिए प्लीज लाइक कीजिए कौन है लाइक कमेंट प्लीज 2 मिनिट जालायबाय रावबो गैया दाबो लाइक कमेंट लाइक लाइक ओइ कमेन्ट खालाम सोर दं प्लिज लाइक कमेन्ट कौन है कमेन्ट कीजिए प्लिज थांबाय ब्लिं थांजोब्बाय गासिबो सासेल'सै आयै आं हाखालासो एफा गोबाव जाबाय 3 मिनिट गाहाम जाबाय दाबो रावबो गैया दे संगीता लाइक थेंक इउ होनदो कमेन्ट प्लिज कमेन्ट कीजिए दाबो फैखायाहाय कमेन्ट खालामदो प्लिज लाइक कमेन्ट शेयार प्लिज लाइक कमेन्ट एस बड' आगै सफैनो हादों हेल' बाजै लाइक दान थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय मा खालामदों एस बड' आगै ओंखाम जाखांबाय नामा आगै फुंनि सरियाबो थालाय साबैसे एस बड' आगै दंना गैया थांखो ना माखो फुंनि जाया ओरैनो दं फुङाव जाया आरोना आगै बहानिमोन आगै एस बड' नोङो
बहानि मोनलाय आगै नोङो रामफलनि जोंनिथिंजायसो माथो होमबालाय सेरफांगुरि रामफलनि नामा आगै औ होनदोंलाय राबगानित हाय राबगानित हाय लाइक नहीं आईडी है क्या राफा राफासो माथो आईडी सो कमेंट कीजिए कौन है कमेंट करो कमेंट कीजिए कमेंट प्लीज गाइस कमेंट बड'आ गैया मानखो मा ओंख्रि संखो बाजै संथ'वाखै आगै संथ'वाखै कमेन्ट फरायनो नोंबो साथामल'सो ओंख्रियानो गैया ओंख्रि गैथ'आ आगै बे हेल' गुड मर्निं होनदों गुड मर्निं बिबर' आगै खालायदों बिबर' आगै माबा मा होनोमोनलाय लाइक होआखैबा लाइक होदो दे माबोरै बाजै खबरफोरालाय होनदों खबरफोरा बिदिनोसै गेजेरावनो आगै मा खालामदों होनदों ना जिरायदों नै जिरायनानै दङ जिरायनानै एलबि होदों एस बर' आगै लाइक दान होनदोंना बिबर' आगैया थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय मिन्थिया कमेन्ट प्लिज राफा कनित माबोरै बाजै खबरफोरा होनदोंना खबरफोरा बिदिनोसै मा ओंख्रि जानायमोन जाथ'वाखै आगै जाथ'वाखै एस बड' आगै होनदोंना नों दा एलबि होगोन नामा एस बड' आगै खैथायाव होगोन खिन्थाहर दे दा थांनि हो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट स' जायासै एस बड' आगै होनदोंना राफा कनित नोंहालाय मा ओंख्रि जाखांबाय नामा राफाया मानखो दिनैसो गोदान नायदों आं बाजै होनदोंना दिनैसो गोदान ने आगै बेखौनो सोरनिबा आइदि नामा सानदोंमोन आरोखि ना आङो लाइक होआखैबा लाइक होदो दे राभा सौथायाथ' मेरला दं खान्दा जोबना गासिबो राभाया मानखो दासो साबसक्राइब खालामदों आं बाजै होनदोंना थेंकिउ साबसक्राइब खालायनायनि थाखाय दिं आगैया गाबदों लाइक दान थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय साबसक्राइब बानाम लिरनो नाङा आरोना आगै राभा जेबो नंला लोगो खालामबाय दिनै बा साब खालायबाय होननाय आरोना बिदिबो होनजायो नोङा होनदों आरोना माया नोङा जाखो राभा आं बुजायासै नावा मा होनखो बाजै जिउ गुड मर्निं जिउनाव गुड मर्निं एस बड' आगै थांखो ना माखो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट नुवासै होनदों आरोना नाव आगै ओंखाम जाबाय नामा
नाव आगै खामानि गैया नामा बहानि नों बाजै होनदों अ आङो माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि आरोना चिरांनि नोंहालाय बहानि आगै नोंहालाय बहानि आगै दाबा नावा मा होनखो नै ओरैसै लिर साबसफुल लाइकआनो नाङा होनदो आरोना लाइकआनो नाङा ए लिरनो नाङा होनदोंना औ साबसक्राइबखौ फुरा लिरनो नाङा आरोना साबल' लिरबानो जायो साबस लिरबानो जायो आरोना राबा गलाघाट होनदो आरोना गलाघाट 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 जि गोजान होनबाना राबा आगै गलाघाटबाथ' नावा मा होनखो बाजै होनदोंना औ औ बिदिनो लिरनांगौ साबसक्राइब लिरनो नाङा साबल' लिरबानो जायो औ होनदो आरोना नावा गैया कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ कमेन्ट खालामलायदो राबाया मा होनखो गोजानथारथ' आरो होनदो आरोना गलाघाटआव जोंनिथिंजायनि मोनलांनाय दङ दे क'क्राझारनि नावा मा होनखो मा खालामदों बाजै होनदो आरोना समायनाखौ मोनलांनायालाय गलाघाटआव मेरला दं बाजै होनदो आरोना औ औ मेरला दं थाखागोनथ' आरो लोगो नां आयौ दे बाजै थांसैनो स्कुलाव थांखोना माहाय थांखोथाय ओंखाम संनो नागिरबाय मा गामि मोनबा बाजै जोंनिया कमेंट करिबी कोनी आसे सोर दं थांजोबबाय नामा माखासे ए बिथिंबो सोनांगौ दं आरो गिरिमिटजों क्रिटसो होनबावनांगौमोनदां दंलै जों होनदों आरोना औ दङ ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरोना रावबो बेखायनो होनदों आरो नोंल' आगैया कमेन्ट खालामगासिनो ना रावबो गैया कमेन्ट खालामाखै मा ओंख्रि जानायमोन राबा आगै स' हिट होनदों आरोना राबाया मानखो बाजैनि फेस होनदों आरोना ओहो बिदियाव नुजाया आगै माने बथलनिखौ फुननो हाया आयै नाजों बिलाथि होनदों आरोना अ नाजों बिलाथि टमेट' ना आगै खोनादों नोङो खोनाथ'वाखैलै रावबो फैला नामा बिबद' आगैया मानखो लोगो जादो गोदान दंबा होनदों आरोना नायनानै ला आगै
कल फैदोंमोन होनदों आरोना कल फैदोंमोन आरोना बिबद' आगै राभाया मा होनखो खामानिसो मावगासिनो नामा बाजै आं खामानि मावथ'वाखै ओरैनो जिरायनानै दङ आरोना आगै राभा नोंनाव खुबैनाय आयथाजों मोजां मोनदों ओमफ्राय बुरजा हो बिदैखौ सेबसननानै थारिक जालांबायदां बर' आगैया मा होनखो राभा लोगो जादो होनदों आरोना आइदिसो नामा औ आइदिसोनदां राभाया बेखौ होनाखै दस्रा आङो दस्राखौ सोंदों नों दस्राखौ खोन्थाबाय दस्रा नायनायखौसो होनदों आङो दस्रा नायखौल' होनो दस्रा मानसि बे मिन्थियाबा नायखांबावबायनो बिसोरो हौवानि न'खौबो बे हाबा जाहैनाया बोरै मिन्थिनांगौ आइमोनहा सेरफांगुरियावसो थांदोंमोनबा राभाया मानखो मा बुंखोलै होनदों आरोना माखौ होनदों थारमाने नोंखौ ना बेखौ साबसक्राइब खालायनो थिनदों आरोना साबसक्राइब खालायनो नामा होनदों नोंनिया चेनेल नोंगोनो नङा होनदों बियो नोंनिखौ इउटुब चेनेल नोंगोनो नङा होनदों राभा नोंनिया इउटुब चेनेल नङा नामा होनदों राभा सोंदों आरोना नङा होनदों आरोना नङानो ओमफ्राय नोङो बि बर'खौ साबसक्राइब खालायनो नामा खालायोबा आं नोंनो ब्लु होनो खालामनो रोंगोन ना रोङाबा नोङो माबा आरोना देलाय कमेन्ट खालामलाय नोंनाव दा माबा सिखारहैबाय आरोना नैबेबायदि ओंखारो आरोना जेनेबा नों माबानोबा आरो साबसक्राइब खालायनोबा नैबिदि माबायाव बेनि चेनेलाव थुदो आरोना अफायबासो थांबाय दिङा आगै सफैनो हादों बाजै जिउ होनदों आरोना जिउ जिउ दिङा आगै नै बिदि जेनेबा चेनेलफोराव आरोना नै ओरै बिनि चेनेलाव ओरै थुदो थुनानै नैबेबायदि ओंखारगोन आरोना आगै नै बेबायदि ओंखारनायाव ग टु चेनेल थागोन नैबे ग टु चेनेलाव नैबेबायदि थुदो थुनानै होबानो बेनि चेनेल ओंखारहैबाय आरोना ओमफ्राय नैबेहाय साबसक्राइब लिरनाय थाखायो बेखौथ' मिथिखासिगोन नोङो उनाव दिङा आगैया मा होनखो नों काजिगाव फैगोन नामा होनदों आरोना आं थांफेराखै आगै आं थांनाय जाथ'नाय नङानदां मालाबाफोर थांनो हागौ आरोना आगै दिङा दानो थांथ'नाय नङानदां दा बिनानावाबो न'आव दंफैयो आरोना आमाइनि फिसाजोमोन राभाहाय जयेन जादो होनदों आरोना थांखोना माखोथाय ओमफ्रायो माबा आइदिसोनो बियो राभाया दिङा आगै मा नाम बाजै होनदों आरोना आं बे बिनानावनि फिसायनि नामखौ मिन्थिला ओमफ्रायो बे माबानिखौ बेवाइनि नामखौ मिन्थिला आरोना आङो जाबाय दा ना होनदों आरोना खालामखांबायबा जाबाय बे होनबालाय दिङा आगैया मानखो आइदिसो बाजै होनदों आरोना औ आइदिसोनो बेयो दासो फैफिनदों माबा साब खालायनो थांदोंमोननो माबाखौ नैबे बि बर'खौ साब खालायहैदोंनो होनदों आरोना राभा नैबेखौबो दिङा आगैखौबो साब खालायनानै हरदो दे आं नामखौ मिन्थिया आरोना सोंनानै लाबा नों सिनायगोन खोमा ने आगै आं सोंहरगोन दे दायो दा मोनायाव खिन्थाहरगोन आङो दायो सोंहरगोन आङो बिनानावनाव फन हरगोन आङो
जाबाय दा ना बि बर' होनदों आरोना जानो बि बर' अफाय थांखो आगै थांबाय नामा बि बर' दिङा आगैखौबो साबस्क्राइब खालाय हरनोनो राभा आगै एम जानो हागौ बाजै होनदों आरोना मोना जानो हागौ ना मा जाखो बुजियासै आगै जानो हागौ एम जानो हागौ होननायखौ आं दा मोनायाव 9:30 माबा 8:30 होगोन नालाय 8टा 8:30 होयोना आङो मोनायाव 8टा सोलाबाबा 8:30 बिदियावसो माबाया बेयाव थाहैजोबबायब्रा मा होनोमोनलाय दाख्लैनि जौ लोंनाया बेहाय जमा जानानै थाहैजोबबायब्रा बुजियासै आगै दिङा खिन्थाहरफिनलाय खोमा खाथियाव होख्राव होनांगौमोन आयै बुजियासै आं राभाया मानखो खालाम जोब्बायलां बयखौबो होनदों आरोना खालामबायनो दिङा आगै खालामबायनो दिङा आगैया होनदोंना मिथिनो हागौ खोमा आं मिन्थिया आरोना मामोनथाय नामफोरखौ सोंनाय जायाखै नालाय आगै नोंखौबो साब खालाय हरबायनो राभाया थांजो खालामदे सोर दङ कमेन्ट खालामदे कमेन्ट खालामदो सोर दं हादों फुजा होदों आगै बाजै होनदों आरोना आं दायो सोंहरगोन दे दायो मोनायाव खिन्थाहरगोन आङो दिङा आगै दायो मोनायाव खिन्थाहरगोन आङो लाइक दान आगै होनदों थेंकिउ गुमै लाइक होनायनि थाखाय होनदों आरोना हेल' होनदों आरोना खालामगोन र' होनदों आरोना खालाम दे माबाखौबो ओइसपि आगैखौबो मा होनोमोनलाय साब खालाय हरदो दे राभा आगै ओइसपि आगैखौबो साब खालाय हरदो हाय आब' गोजोन फुंबिलि आगै दहायो नोङो उननिफ्राय खारबोनाय ना मानाय लाइक दान हो आंहा दासो आब' होनदों आरोना सरि जेबो नङा आगै ओइसपि दहाय उननिफ्राय खारबोनाय ना मानाय नोङो
मादो नोंसो हरखादोंनो माबाखौ राबाया मानखो ओं दे जागोन बाजै होनदोंना ओइसपि आगै नोंखौ साराखै अ खोनासंनानै दंमोन नामा बे आं मा होनहरनो मानो साननानै सिरि थादोंब्रा बियो सिरि थादोंना नोङो अन होनना एसपि आगैया एमके गुमैया अनलाइन दं औ दे गुमै मा फुजा गुमै बोथोरनि फुजा नामा दाबो दं ओइसपि फंबाय होनदों आरोना नङा आंनाव होनाखै दहाय उनाव थांदोंमोन आरोना अनुनो सोर मबाइल नाम्बार हरखोथाय होनदों आरोखि ना आं बावदोंमोन सेब गैयाखाय होनदों आरोना सेब गैयिखाय बावदोंमोन आरोना लाजोखाय एमके गुमै अन होनदों आरोना ओइसपि आगै अन एमके गुमै अन ओइसपि आगै अन दिङा गैया मानखो नावनिफ्राय दासो फैदों होनदों आरोना नावआवसो खामानि मावो ना मायो दिङा आगै अबाव थायो नोङो दिङा आगै नावनिफ्राय दासो फैदों होनदों आरोना आङो दायो फन खालामगोन दे एलबि दोनखांनानै बिनानावनाव ओमफ्राय सोंहरगोन आङो फुजा होदों आगै मानि फुजा गुमै न'आव नावहाय न'आव खोमाना नावहायबा सोरनावबा ना रायजोआव ओइसपि आगै अन एमके गुमै अन होनदों ओइसपि आगै अन दिङा आगै अन होनदों ना ओइसपि ओंखाम संबाय नामा ओइसपि आगै ना जाखांबाय ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाबाय नामा आगै आं फुङाव ओंखाम जाया गुमै आं फुङाव ओंखाम जाया आं खोन्थाखाबाय गावनो आं एलबि दोनखांबा नों होदे ओइसपि आगै ज' थांजोबसैलाय मा ओंख्रि जानाय आब' सना जायाखै सानैल'सै नामाथाय बै बयलार फारामा जोंनि खाथियाव आरोना आं मालाबा बेखौ माबा खालामहैगोन र' मा होनलाय भिडिअ बानायहैगोन ओइसपि आगै अन नों ओंखाम जाबाय नामा ओइसपि आगै फुंनि ओंखाम जाबाय नामा मा खालामदों सानैल'सैलै खारलांजोब्बाय बेसे टाइम आरोना फुजाया बेसे टाइमाव जायो आरोना मा होनो भिडिअ बानायजागोन ने हो एमके गुमै ब्लु लाखिनायनि भिडिअ बानायजागोन दा आं जाया बेसे टाइमाव जायो होनदों आरोना अन होनदों आं जाया आङो बुजियासै मिन्थियासैनो आङो होनो सानदों ओइ होननायखौथ' बोरै खालामगोन कमेन्ट खालामदो आं माखौ होनदों गुमै माखौ आं मिन्थिला आं गुमै एमकेआ नानै लाइभ होननायदोंथाय लाइभखौ होनदों ना माखौ
जि मोनासै एमके गुमैखौ माखौ जाया आं लाजियो होनदोंथाय माखौ होनदों गोमै गोमै माखौ होनदों दों राखौ होनदों दों माखौ होनदों दों खि गैया नामा आगै आंनावलाय टावार नांदोंमोन नै देलै बाजै गान खननो दोंसे स्राय खनहरदो आयु आं गान खननो रोङाहाय आं गान खननो रोङालै लाबा आगैलै आं गान खननो रोङालै आगै आं गान खननो रोङा कमेन्ट स' जायालै आगै होनदों मारैथो बिदि जाखो कमेन्ट खालामासैना मानसिफ्रा ओंखायनो कमेन्ट स' जायाखै कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालामदो कमेन्ट स' जायासैलै कमेन्ट स' नहीं हो रही है मैं ऐसे बोल देती हूँ फिर भी कमेंट नहीं करती है लोगों क्यों कमेंट नहीं करती है यार कमेंट कीजिए होनदो आं हालासो दै मानसिफ्रा दं कमेन्टबो खालामा ना कमेन्टआसो हाबफैयासै कमेन्ट स' जायासै डाबल थाब कमेन्ट खालाम दे आं कमेन्ट स' जायैखाय आगै मानसिफ्रानो कमेन्टखौनो हराखैना गुमै बेखायनो आरोना राभाया मानखो गान खननाय बायदि खोनादों माथो बाजै नोंखौ होनदों आरो दानि खनाखै आङो खनाखैमोन आगै आं खनाखै बै एमके गुमैयासो आं जाया आं लाजियो होननायखौ माखौ होनदों बुजियासै आङो ना लाइक होनायखौसो होनदों आं हरगासिनो होनदों आरोना मा हरगासिनो हरदो दे होनदों आरोना ओं मानसिफ्रा कमेन्ट खालामासै नालाय कमेन्टआनो दासो हाबदों दहायो हाबाखैमोन नालाय कमेन्ट कीजिए कमेन्ट मानोथो खनामा खालामाखै जानो होनदों आरोना जानो साब्रै मानि दङ हनै कमेन्ट खालामासै साब्रै दङ कमेन्ट खालामदो दे सोर दं इदिनो थांलाय फैलाय खालाम दो कमेन्ट कीजिए नहीं तो मैं रखने वाला हूँ मानसि गैयाबा बोरैथो होबाय थानो कमेन्ट खालामदो एमके गुमैया अनलाइन दं होनदों आरोना कमेन्ट प्लिज रावबो गैला माथो खालांबाय एसपि आगैयाबो दसेनो अबेहाय थांखो बिलाय राभाया मा होनखो एमकेआ गुमैसो नामा नोंनि बाजै गुमै आंनि माने गुमै लेङो आरोना बिसिना आब' दङ नालाय बिसिनि आब'खौ आब' होनो आरोना बेखायनो गुमै लेङो माहाय थांखोथाय एसपिया गैया र' नोंखौ दायोसो रायगोन आङो आंनावबा थायाखै नोङो एसपिया गैनि आखला अबाव थांखो like it look it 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 सोर दं
कमेन्ट खालामदो होनदो सोर दं कमेन्ट खालामदो रावबो गैया माथो कमेन्ट खालामा होनदो उन्दुनोसैलां बाजैनो उन्दुनो ओंखारदों नामा राबा आगै नों मा खालामदों नों मा खालामनानै दङ दोनथ'नांसिगोन होनदो आरोना दोनथ'नोसै होमबा औ दे होमबालाय उन्दुदों नामा उन्दुदों नागिरदों आरोना ना मा जाखो ना मा खालायदों नोंसिनिथिं सान्दुं दुंदों ना अखा हादों राबा आगै ना अखा दोमैदों माबायदि जादों बोथोरफोरा थं थं सैमानि गन्थं थं होननायसो जाबाय थं थं आफानि गन्थं थं नै एमके गुमिया होनदोंना थं थं सैमानि गन्थं थं अनलाइन दं होनदोंना थांजोब्बाय दांहाय ओइसपि आगैयाबो माबायदिथाय एसे मावदों ना माथाय उन्दैया नाइट डिउटि दंमोन नाइट डिउटिनिफ्राय फैदों दा टं टं सैमानि गन्थं टं होननायसो जाबाय मोनामदों दों सोर दं कमेन्ट खालामदो दे होमबाना राबा आगै थांनो हागोन नों डिउटिनिफ्राय फैनाय मेंनाय मानाय उन्दुनो हागोन दे उन्दुहैदो दे उन्दुनोसो ओंखारबाय आंबो राबाया मानखो दे होनदो आरो दे उन्दुनो ओंखारदोंबा उन्दुनोसो ओंखारनाय मोनलाय लांबायहाय आंबो रावबो गैया नालाय नायबाथाय होनदोंना नायबा TYF होनदों आरोना दोननो बायोलै आं नायबाथाय दोननो बायो आरोना मोजां मोनो नायबाथाय नायबाय थानो लुबैयो एसपि आगैयाबो खारबाय माबा अबहाय थांखो बे गथ'आ दानो जोबागौ मानि होनदों आरोना सोर फैदों सोर फैयाखै नायबाय थानो लुबैयो ने नायनायालाय नायनांगौ नायबासो मोजां आरोना मानसि गैयाबा मोजां नङालै होबाबो मानसियानो गैया हनै फैयासैनो माथो ला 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 टिं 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 कु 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 जोंनिखौ अखा हादों बाजै नोंसिनिसै अखा हादों आरोना आगै जायगा जायगा अखा हाबाय थानायखायनो जोंनिथिंजाय गुसु जाफैदों खोमा जोंनिथिं गुसु आरोना बार स्रो स्रो ओमफ्रायो नोंसोरनिखै बोरै बोथोरफोरालाय होनदोंना जोंनिथिं गुसु बार स्रो स्रो ओमफ्रायो दाख्लैफोर अखा दोमैदोंमोन दिनै सान्दुं दुंदों आरोना गैला बेयाव ओंखाम सावनो थांबाय बेयाव 40 मिनिटल' जादों मानसिफ्रानो गैया होनदों आरोना जोंनिथिंजाय दाख्लैफोर अखा दोमैदोंमोन दिनै सान्दुं दुंदों सान्दुं दुंबाबो गुसु आरोना बोथोरा माबाखाय अखा दोमैलुखाय सान्दुंखौनो नुला माथो जोंनिखै होनदों आरोना सान्दुं दुङाखै आरोना मालानि समाव दुंगोन आरो बिदि अखा गुसु बोथोरा अखा हायोबा
बेसे गुसु जागोन ना होमबाथ' खम गुसु जादों बे ना राबा खम गुसु जादों बे ना होमबा हराव डिउटियाव जा खस्थ' मोनखायोलै होनदोंना औ अखा हाबाय नालाय आरो बेनि सायाव गुसु गुसु फरमिला सफैनो हादों हाय फरमिला ओइ आब' मा ओंख्रि जाखो फरमिला जायाखै आगै जायाखै आङो ओइसपि आगै दासो अन होनफैफ्लाबाय ओमफ्रायो दहायनिफ्रायनो गैया गाबज्रिबाय थाबाय आङो बहाय थांनायमोन नोङो फरमिला लाइक होआखैबा लाइक होदो दे मा खालायदों फरमिला मा खालामदों फरमिला ओंख्रि संगासिनो आं मा ओंख्रै ओइसपि आगै मा ओंख्रै ओइसपि आगै मा ओंख्रि ओइसपि आगै मा ओंख्रै थांफिनबाय नामा फरमिलायालाय मा ओंख्रि संदों ओइसपि आगै फरमिला कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट स' जायासै कमेन्ट स' नही हो रही है दालिसो बान्दा कफि भाजिल'सो मोजां दे मोजां ओइसपि आगै अनलाइन कमेंट कीजिए कौन है फरमिला है तो कमेंट करो राबा आगै ओंखारबाय नामा उन्दुदो दे उन्दुनोबा फरमिला कमेन्ट खालामलाय दे दङबा फरमिला नाबो इउटुब चेनेल दं नामा होनदोंना औ फरमिला नोंनाबो इउटुब चेनेल ना नोंखौ साब खालायहरनो होनदों कमेन्टखौनो खालामा गाहा जा दुखुलै आब' दाउखुलाय फावसयलाय जागासिनो आंना दाबो 100 जाला होनदों आरोना बिदिनो जाखायो आगै बिदिनो जाखायो भाजि नङा रुनायसो रुनाय औ चेनेल राभा आगै दे साब खालायनोबा साब खालायहरदो बेखौबो औ खालामदो खोन्था होनदों आरोना नों कमेन्टखौनो खालामासैना नोंखायनो नुवाखै आरोना राभाया मा होनखो फरमिला लाय हाबा जानाय ना सिख्ला बेलाय जाखो जानो रदे आं नायनो हाबा जानाय ना सिख्लानो फरमिला नोङो हाबा जानायसो नै फरमिलाया नै बाहाय नुवाखै आरोना सिन्दुरखौहाय नैफाय नुदों नै बैयो नोंनि बोराय ना मा हो नोंनि भिडिअफोरखौ नायजोब्बायानो माथो आंलाय जा मिनिबाय होननानै हा जा मिनिखाबाय ओइसपि आगैया मा होनखो फरमिला लोगो जादो आब' होनदों आरोना लोगो गैया नामा नोंजों लोगो जादो दे ओइसपि आगैयानो फरमिला आब' सासेयाव 5 फोरल' साब लानांगौ औ सानसेयाव साबाफोरल' साब लानांगौ आरोना फरमिला आगै होनबाना आनजाया आरोना बांसिन आरो मानसिफ्रा भिडिअफोरखौ फुल नायाना ओरैनो औ आंनि बोराय नोंनि बोराय आरोना बियो ओंखायनो सोंदां एदावदोंसो दै फरमिला गाज्रि दामोन गाज्रि दामोन फरमिला एदावनायफोरखौ गाज्रि मोननो नाङा
ओरैनो मा एदावनायालाय माथो जानोखाय नोंनि भिडिअफोरखौ नायजोब्बायलाबायबायानो बांसिनानो आङो बिराद खस्थ'लै साब बारायनांगौआनो मोना दे औ मोनथारा जेनेबा जोङो मिथियैफ्राव सिगांफ्राव इउटुबजोंबो माथो बिराद माबा सानोमोन आरोना माथो इउटुबजोंबो मालाय जानायजोंनो फैसा खामायनो हायो माजोंनो फैसा खामायनो हायो माथोलाय ओरैनो फैसा मोनलाबायो मायो बेफोरबायदि साननायमोन आरोना आब' फरमिला लोगो जादो प्लिज होनोना फरमिला नैबे एसपि आगैजों लोगो जाहरदो दे एम नार्जारि सफैनो हादों हेल' होनदोंना वेलकाम एम नार्जारि आंनि इउटुब चेनेलाव आंनि एलबि स्क्रिनाव बरायहरनाय जाबाय गोसो गोथारै गोसो गोरबोजों एम नार्जारि कमेन्ट खालाम दे लाइक होआखैबा लाइक हो दे एम नार्जारि अफायबासो लांफ्लांलाय लांबाय मा ओंख्रि होनदों आरोना जोंना ओंख्रिया मारैथाय रदै दायोसो मिन्थिसिगोन आं ओंख्रिफोरखौ फरमिला कमेन्ट खालाम दे कमेन्ट सजायासै फरमिलाया मा होनखो फरमिला खालामबाय दे नोंनिखौबो होनदों आरोना फरमिला नोंखौ साब खालाय हरबायनो राबाया ओइसपि आगैयाबो नोंखौ साब खालाय हरबायनो नोङो ओइसपि आगैखौबो साब खालाय हरफिनदो दे एम नार्जारि कमेन्ट खालाम दे कमेन्ट सजायासै नोंनि कमेन्ट मोनासै आङो ओइसपि आगैया मा होनखो आंहा दिनै गोदान लोगो रावखौबो मोनाखै होनदों आरोना आब' फरमिला होनदों आरोना एम नार्जारिजोंलाय लोगो दंखायो ना मायो आंखौबो लोगो खालामदो दे अननानै बयबो औ लोगो जादो दे लोगो गैगोना गैया नायलाय एम नार्जारिजोंबो लोगो जादो एसपि आगै लोगो जाद' अके आब' फरमिला होनदों आरोना दे फरमिला आगै लोगो जादो राभाया मा होनखो आरो सोरखौ खालाम बावनो होनदों आरोना दे लोगो जालायथ'दो खालायथ'नांला र' आंखौबो लोगो खालामदो दे अननानै बयबो होनदों आरोना औ एम नार्जारिजों ओइसपि आगै लोगो जादो दे लोगो जादो दे राभाया मा होनखो खोन्थालाय आरो सोरखौ खालामनांगौ होनदों आरोना नांथ'ला आगै र' बोरो ओइसपि आगै कमेन्ट खालामासै माथो एम नार्जारि कमेन्ट खालामद' दे कमेन्ट सजायासै एम नार्जारि कमेन्ट सजायासै नोंनि कमेन्ट गैया कमेन्ट फैयासै एम नार्जारि कमेन्ट करो थांबायसो खोमादांलै एम नार्जारिया फरमिला दं दान थांखो हरगासिनो आं होनदों आरोना आं नोंखौ गैलानदां थांबायदां नंदों बेखायनो ब्लुखौ बोखारदों आरोना ओइसपि भिडिअ नायना कमेन्ट हरलाय होनदों आरोना ओइसपि आगै भिडिअ नायनानै कमेन्ट हरनोनो आंनि SMS हाबहैयाखै नामा होनदों आरोना हाबाखैमोनथ' दासो हाबदों हरगासिनो आं होननायाल' हाबहैदों फरमिलाया मा होनखो ओइसपि आगै अफाय थांखो भिडिअखौ नायलायनांगौ आरोना ओमफ्राय रिल्स भिडिअफोरखौ नायलायनाङा आङो खिन्थाखायो आरोना आङो मा होनोमोनलाय मालायफोरबायदि खेबसेनो खिन्थाखानानै दोनखायो आङो लोगो जानो नागिरबाथाय रिल्स भिडिअखौ नायोबा आनजायो आरोना बै भिडिअ गोलावफोरखौ नायनांगौ आइदिफोरा थायो आरोना एम नार्जारि माबो दंना इउटुब चेनेल औ दं एम नार्जारिनाबो इउटुब चेनेल नै कमेन्ट खालाम दे एम नार्जारि दिनैसो सफैदों आंनि एलबिसिम
सफैफेरनो हायाखैमोन नालाय। एम नार्जारी थांखो ना माखो? कमेंट शो नहीं हो रही है, कमेंट कीजिए। कोई नहीं है क्या? चला गया क्या? एसपि आ गैया ओंखाम ओंख्रि संगासिनो नो दे। लाइक होदो दे सोर सोर लाइक होआखै। एम नार्जारी लाइक होदो दे। राभाया मानखो एम नार्जारी नों बहानिलै होनदों आरोना। जानो कमेन्ट खालामासै थांखो ना माखो? एम नार्जारी थांखो ना माखो? आं दासान्दि रावनिबो एलबियाव थांनो मोनाखै होनदोंना। मानोबा माबा जादों आरोना माबे? आं गसाइगावनि गसाइगाव मा जायगानि? एम नार्जारी जोंनाबो आलासि दं आरोना बिमादै गसाइगाव सराइबिलाव थाङाखै होनदों आरोना। नों कमेन्टखौनो गोबावजोंसो खालामो नालाय थांबाय नंदों आरो। नोंनि चेनेला माबा नामा होनदों? चेनेल नामा होनदों? नोंखौ सोंहरदों राभाया साब खालायनांगौ नामा नोंनो आइडिजों? बेसेबां जाखो? 31 गोदानसो ने एम नार्जारी? नोङो एलबि गिदिं दे होनबाना नोंनि चेनेलावहाय साब मोनगोन आरोना नोङो। गोदानसो ने एम नार्जारी? नों एलबि गिदिंबा मा होनोमोनलाय माबा मोनगोन दे साब मोनगोन। आरो नों फैबाय था होनबानो साब मोनगोन आरोना। दिनै खम जादों मानसिफ्रा नङाबा मेरला साब मोनबावगौमोन। फंबाइनि हाबा दंमोन। फंबाइ हाबा जाबाय नामा? गसाइगावनिसो होनदों। गसाइगाव मा जायगा? थाङाखै होनदों आरोना। राभाया मा होनखो गोदानसो होनदों आरोना। गोदानसो खोमा बियो बिनि चेनेला दिनैसो नालाय आंनिसिम ओंखायनो आङो नंगौना नङा सानदों आरोना। एम नार्जारी मा होनखो सिगांना आंना बेन जादों दा गोदानसो। सिगांनियाबा मा चेनेलमोन? भिडिअखौनो मोनाखै होनदों आरोना। भिडिअ होनो मोनाखै। भिडिअ होनो मोनाखै आरोना। भिडिअ होनांगौ आगै एम नार्जारी भिडिअ होबासो नोंनि साब लाखिनायफ्रा थालाङो आरोना। सानफ्रामबो भिडिअ मोनसे होनो नाजा होमबासो साब बारायलांगोन। नङाबा नोङो बे भिडिअआ बेनो बे जायोबा थारमाने साबा बारायनो नागिरा आरोना। जेनेबा आइडिफोरनाथ' थागोन आरोना बै चेनेलजों चेनेलसो आन खालामलायो खोमा। खालामना होनोसैलै बेनिखौबो होनदों आरोना। खालामनोसैनो नोंनिखौबो खालामदो दे खालामदो। बेसेरा एसेल'थार। फैबाय था दे एम नार्जारी। फैबाय था दे एम नार्जारी। साब बारायगोन साबबो मोनगोन। आरो नोङो बयनिबो एलबि गिदिं होनबाना नोंनि साबा बारायगोन आरोना। ओमफ्रायो साब लाखांनायनि उनाव दिनै फुङाव साब लायोबा नोङो बेलासियाव भिडिअ आगार आरोना। भिडिअखौ हो बेलासियाव नङाबा आनसाब जायो नालाय। नोंनि भिडिअ गोदानखौ नायबाथाय होनबाना बिसोरो माबागोन आरोना नोंना साबा थालांगोन। खालामदो आंबो बेक हरफिनगोन आइडिसो नालाय बियो। आं थांखायो होनदों आरोना। साब बारायनायनि ओमफ्राय फैबाय थाबानो जाबाय। दिङा आगैजों लोगो दङना गैया एम नार्जारी? एसपि आगैजों लोगो दंना गैया? फरमिला आब' लोगो जाबाय दे भिडिअ नायना साब लाइक कमेन्ट हो होनदों आरोना। फरमिला मानखो खालामबाय आं एसपि होनदों आरोना। सानैबो खालामलायबाय। एम आब'जों लोगो जाबाय होनदों आरोना। एम नोंबो लोगो जादो दे एम नार्जारी। नैबे सोरजोंबो लोगो जाजोबदो दे। दिङा आगैजों लोगो दङना गैया? अके आब' होनदों आरोना। दिङा आगैजों लोगो दंना गैया एसपि आगै? माबा एसपिसिम होनलांबाय एम नार्जारी। दिङा आगैजोंबो लोगो जा दे।
रिल्स भिडिअ नायनानै साब खालायनो नाङा एम नार्जारि रिल्स भिडिअखौ माबाखौनो भिडिअ गोलावखौनो होदे नोङो नोंना भिडिअआ मोनसेल' दङ बे मोनसेल'जोंबा आनसाब जालांबाय थागोन भिडिअखौ सानफ्रामबो होनो नाजाबाय था मोनसे लोगो दंखायो आं बिसोरजों होनदों आरोना गोबावसैनो लोगो जानाया ओइसपि आगैजोंलाय लोगो गैगोना गैया ओइसपि आगैया आब'जों लोगो जाबाय होनदों ओइसपि आगैया लोगो जाबायनो नोंजों दङना गैयामोन ओइसपि आगैजों बेसेबां जाखो फरमिला नोंना माबा मा होनोमोनलाय भिडिअ होबाय थानांगौ फरमिला नङाबा आनसाब जालांबाय थायो आरोना ओइ 100 जासिगोनथ' बावलाबो हाबाया मा होनखो गासैबो हाबा जानाय गोजासोलै माबा होनदों ना गासिबो हाबा जानाय नङा आगै नैबे एम नार्जारिया हाबा जानाय नङा खोमा दै हाबा जानायसो माथो उन्दै दैबो नुयो मिन्थिला दे आङो हाबा जानाय ना जायो मेगन खाथेनाय बुख्रुबलायनाय ना माबादों हनै बिस्रा मालाय थामनेल बानायनांगौ आगै एम नार्जारि थामनेल बानायबासो माबायो आरोना साबसिन जायो जाहा सिख्लाफोरबा मोजां मोनो आं होनदों हा नंगौ नामा आंलाय माथो सिख्ला आंबो सिख्लाना ओइसपि आगै ओंखाम जानि आं आब' अन दं दे जागोन आगै ओंखाम जादो दे खामानियाव थांगोन नामा एम नार्जारि मा होनखो आं हाबा जानायसो आङो सिख्ला नामा सानदों आरो सिख्ला नङा होनदों आरोना सिख्ला नङानो उन्दै नुनायखाय नों थाब हाबा जाबाय नालाय होनदो होब्बायहाय राभा आगैया मिनिनाया हा होनजोब्बाय मिनिनायानो जि मिनिनो ओंखारबाय राभा आगैहा कमेन्ट खालामलायदो कमेन्ट कीजिए कमेन्ट फिसा सासे दंबावोसो होनदों आरोना फिसा सासे दंबावोसोनो फरमेला र' दे आब' एसे खामानि मावनि दे होनदों औ दे खामानिखौ माव आं 13आवनो जादों नों थाब हाबा जाबाय नालाय ओमफ्राय राभाया मा होनखो नोङा माथो नोंबो बाजैसो होनदों आरोना नङा माथो नोंबो बाजैसो होनदों आरोना बुजियासैनो आङो राभा आगै माबाया मा होनखो एम नार्जारि आगैया आं 16 जाबाय आयु दासो 16 थैखाबाय दै हमजागोन नोंसोरो होनदो 18 बोसोर जायियाव हाबा जानाया हमजागोन हमजागोन जानाया कमेन्ट खालामदो दे माथो कमेन्ट श' जायासै नै रामामोनखो 16 बा मामाजों हमजागोन र' नों मानो खोन्थाना लादों नों आइ दै नोंखागौथ' 16 बा मामाजों हमजागोन आमाइया नागिरदों बिदिखौ एम नार्जारिया होब्बाय मिनिनाया बिदिखौ हरनो नाङा आगै नों मिनिनाया नै बिदि गोथां खालारनिया बिदिखौ हरा आरोना नैफाय थुबानो ओंखारजोबखायो नैलाय नै बेहाय थुबानो ओंखारजोबखायो बैबायदिखौ हमजाथोंसै होननानै होब्बाय हमजाथोंसैनोहाय गैलाहाय हमजाबा
हमजाबा गैला नोङो एम नार्जारि हमजाबा गैला सेसखासै आइ दै मामाया जि नागिरगासिनो राबाया मानखो आंनो थांनि र' हमनो आइ दै हमहैदोलै राभा आगै नोङो थांनानै हमहैदो अबेनि सोंनानै लाखादो दा मोना थांनानै जाहाथे मोनायावसो ज' जायो नालाय गासिबो न'आव थाजोबो मोनायाव थांनानै हमहैदो राभा आगै गैयाहां होनदो आरोना गियाहांनो गियानोहाय एम नार्जारिया गैया र' नोङो दायो मोनायाव थांनोसैनो राभा आगैया हमहैसैनो आंबो पुलिससो दे बाजैनो पुलिससोनो राभा आगैजों हमजासिगोन नोङो बावखाला फै जों गामियाव गोबां दं होनदों आयु गोबां दंनो जेलानो बुंजोबसिगोन आं हाखालासो दे गैखाला हमजाखासिगोन नोङो एम नार्जारि सोरनो खिन्थाखो नोङो पुलिससोनो हमदो पुलिस हमदो हमना लांफै मोनाब्लियाव थांनानै हमहैनांगौलै 7ता 8तासोआव होमबाना मा होनोमोनलाय दायो ज'नो ओंखाम जाफुनाय लोंफुनाय बा ज' न'आव अर सायलायनाय दा गोजां बोथोर नालाय बेबायदि टाइमावनो हमना लांफै आइ दै राभा आगै हमना लांफै ज' जा लाजि खादों आं सानैसे हमहैला बायना होनदों आरोना लाजिखादो हाबा जानो नागिरनायखौ बन्द' खालायबानो जायो हाबा जाखांनायखौसो हमबाय नालाय उन्दै गोनां गथ' गथाय गोनांखौ सेस दानाबा एम नार्जारिया मा होनखो हाबा जानो गोनां फैना दंफैयो गोबांनो होनदों आरोना हाबा जानो गोनां दङ गोबांनो आरोना लांफै होनदों आरोना हाबा जानो नागिरनायफोरखौ लांनांगौ बिसोरखौनो लाय हाबा जानो नागिरनायफोरखौनो हाबा जाहां आरो हाबा जागोदानखौनो हमना लांनांगौलै जि खारदोंमोन बेसोरा हमबाबो गवासै हमबाबो गवासैनो थैगोनसो लाजाखाया आइ दै जोंहाबो बिनानावा ओरैबायदि जाबाय आरो माबा एसपिया गैया होब्बाय ओंखाम जानाया मिनिनाया जोंहाबो बिनानाव दङ आरोना मा होनोमोनलाय जोंना बिनानावाबो 18 बोसोर जायाखैमोन आरो दा जाबाय आरो 17 बोसोरल' हाबदोंमोन नालाय 16 बोसोरल' हाबदोंमोन नालाय 17 बोसोर हाबबायमोन आरो दाबायदिबो नालाय दा 18 हाबबाय नालाय 17 बोसोर हाबहांनायावनो हाबा जाहैबाय दानाबा जि गियोनो बिसिनि गामि खाथियाव बाक्सायाव हमदोंनो दानाबा ओंखामखौनो जानोनो खहाब्लानो उन्दुनोनो ओंखारलानो माबा गारि फैबानो सिरि थालायोनो गिनायानो जि खम जारलाखा ओमफ्राय एसपिया गैया होब्बाय मिनिनाया हा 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 हानो जि खारदोंमोन बेसेरा हमबाबो गवासैनो आइ खारबाबो गवासै आरोना हामालै बेफोरखौ खोन्थाला बायनो नाङा दाबो हमगासिनो होनदो आरोना दाबो हमगासिनोनो एम नार्जारि जोंहा एम नार्जारिया मा होनखो आं फिसा गोनांखौलाय हमना लांना मा मोनबावनो होनदों आरोना दालाय होनदों आइ दै खम जारला ओमफ्राय एम नार्जारिया मा होनखो गोदानखौसो हमनांगौ होनदों आरोना नोंखागौ दा गथ' गथाय गोनांखौलाय बोरै हमगोन
गोदानखौ हाबा जागोदानफोरखौ हमनांगौ आरो ना गथ' गथाय गैथ'यै उन्दै गैथ'यैफोरखौ जाखांफुनाय जागोदानखौसो हमनांगौ। गथ' गथाय गोनां फिसा फिसौ खांखांनायफोरखौनो हमनानै लांबाय बिदिजोंलाय मा जागोन जा फाग्लाखा नामा राबाया मानखो ओं दा बेफोरखौनो थ' हमगासिनो होनदोंना दा हाबा जागोदानखौ हमदों आरोना लाजाखाया गोदै आवगायथ' उन्दै गोनां मा गोनांफोरखौनो हमनाय मानाय देखायदोंना बेखायनो होनदों आरोना ओइसपियागै मिनिनाया बोरै जाखो ओंखाम जानायाव मिथिगुगोनबो मिथिगुनानै दाना गन्थंजों गबा गैलाहाय ओंखामा ओइसपियागै हमाखै होनदोंना एम नार्जारिया राभाया मा होनखो बेनिल' कल फैबायखायनो सानफ्रामबो जोंनि थानायाव होनदों आरोना बिनिल' कल फैयो हाबा आइदै मालाय जरा जुलि जानो नागिरनायखौनो हमनाय आइदै जै गैलाहाय मानखो एम नार्जारिया मानखो जोंनिथिं माथो फैया होनदों आरोना नोंसिनिथिं हमा नामा आगै एम नार्जारि राभाया मा होनखो हमा जायो दाबो हमगासिनो हमगासिनो जोंनिथिंजाय बांद्राय खोनालाबायाखै आरोना एसे गोजानाव खोनादों जोंनियाव थाब हाबा जालाबायनाय गैया नालाय एम नार्जारिया मा होनखो आंजों आजां गाजां गोदोलायनाय दं जों गामियाव नोंसिनिथिंजाय मेरला दं नामा नोंसिनिथिं हमा आरोना होमबालाय एम नार्जारिया मा होनखो फैया माथो होनदों आरोना गैया हमाखै सिरिसो होनदों आरोना नोंसिनिथिं खिन्थालाबाया खोमा राभाया मा होनखो बहानि नों एम नार्जारि होनदों आरोना बहानि नोङो एम नार्जारि जोंथिंलाय माथो हमनाय मानाय खोनासोयो बहानि नोङो एम नार्जारि आं थांनि र' होमबानो खिन्थाना लाबाय नोङो गैला थांजासिगोन नोङो एम नार्जारिया मा होनखो हाबासो लानांसि हाबासो लासिगासिनो दं होनदों आरोना गसाइगावनिसो आरोना हाबासो लासिनगासिनो आरोना दासो थाबनो उन्दैयावनो हाबा जासिनगासिनोसो आरोना नोंसिनिथिंजाय गसाइगाव मा जायगा एम नार्जारि सराइबिल दं आरोना जोंना मादैमोन एम नार्जारिया मा होनखो बासबारि लांदांफारा आयु बासबारि लांदांफारा बबेथिं बेबा आं मिथिया सराइबिल खाथि जायो नामा इयो एम नार्जारि ओइसपिया गैया मा होनखो मालायफोरालाय बोरै थाब हाबा जायोब्रा आब' आंखौलाय माथो रावबो नायस'ना थारानो मिन्थिलाहाय आगै बोरै थाब हाबा जायोथाय मिन्थिनोनो मोना दे बिसोरखौ आइदै खम जारला ना ओइसपियागै राभाया मा होनखो जाबाय र' मिथिबाय आं होनदों आरोना खिन्थाहरदो नोङो गसाइगावनि पुलिस थानायाव खिन्थाहर आयौ गसाइगाव बासबारिनिनो होननानै स्क्रिनसट खालायना लाखादो नोङो ओमफ्राय राभाया मा होनखो जाबाय र' मिथिबाय आं होनो ओइसपियागैया मा होनखो जाला बे आब'आ गुमै गोदानफोरा गोसोखांबाय बे आब' सोदोब गैयाहाय गुमैयानो गोसोखांनोबो रोङा मानोबो रोङा गुमैयानो गैया नैबे राभाखौनो बिगुमै लेंदोलै बाराबा बेनाव थांनांसिगोन बेखौ बिगुमै लेंदोलै ओइसपियागै गैयालै आंनाबो ओइसपि ब्लकनो होमबालाय बिगुमै लेंखादो नोङो ओइसपियागै बिखौ माबाया मा होनखो राभाया मा होनखो लायालै बाजै आं बेफोरबायदिखौ
आइ दै बासायोसोनो लाय थोदनो लागाव होनदो ओइसपि आगै बिगुमै लेंखादो दे बेखौनो राबाखौनो आइदै लाजाखाला ओइसपि आगैयाबो नायसनजालानो रावजोंबो गोसोमखायनो नायला खोमालै नोंखौ आगै ओइसपि माबाया मा होनखो राबाया मा गुमै लिंलाबायनो नों थांखानायखौलाय होनदोंना मा गुमै लिंलाबायनो नों थांखानायखौलाय होनदोंना अबहाय थांनाय राबा आगै आं थाङाखै दै ओइसपि आगैनावनो सोंनाया ओइसपि आगै राबाया मा होनखो बुजागोनसो माथो आदा जोंलाय होनदोंना आयु आदायानो गैया अफाय बुनांगौ जाखो हाजोमा आगै सफैनो हादों नै हाजोमा आगैखौबो साब खालायना हरदो बेसेरा हाजोमा आगैनाबो बांद्राय जायाखै हेल' मा खालायदों एलबि होदों आगै हाजोमा माथो फैयासैब्रा रावबो 23ल' जादों नै हाजोमा आगैखौबो साब खालायहरदो आयै आगै नोङो रिल्स भिडिअ'ल' आगारदों भिडिअ' गोलावखौ आगार आगै रिल्स भिडिअ'खौल' दा आगार आगै भिडिअ' गोलावखौ आगार नङाबा आनसाब जाजोबो गैया जागोन होनदो आरोना आंखौ बयबो हाबा जानायसो नङो दे फट'खौ नायनानै सिनाया खोमादां एबार फट' मोजांसो लगायनानै दोनसै आं र' हाजोमा आगै लाइक होदो दे लाइक होदो जाया माथो हाजोमा आगै हेल' हाजोमा आगै मा खालामदों एलबि होदों आगै जिरायनानै राबाया गैया जागोन होनदों आरोना जामाराखै होनबा नों होनदों आरोना मिन्थिया दे मानसिफ्रा आंखौ बिदिल' होननानै बुंबाय थायो राबाया मा होनखो एम नार्जारि गैला खोमा जानो एम नार्जारि थांखो ना माखो अबाव थांखो एम नार्जारि कमेन्ट खालामासै लाजिखो ना माखो लाजिनाङालै ओरैनोसो होदों ओरैनोसो एदावदों दे नोंखौ गाज्रि दामोन दे एम नार्जारि ओरैनोसो बुंदों ने राबा आगै ओरैनो बुंनायखौनो जेबो साननाङा दे गिनो नाङा दे एदावदोंसो आरोना गिनो नाङा ओरैनोसो बुंदों आरोना जास्ट ओरैनो जकिं आरोना फानि कमेन्ट खालाम दे राबा आगै माबा राबासो बुंखालांबाय माबा मा होनलाय हाजोमा आगै कमेन्ट खालाम दे मा खालामदों हाजोमा आगै खामानि मावदों नामा एम नार्जारि अबाव थांखो दंबा कमेन्ट खालामफिनदो होनदों आरोना अबाय थांखो राबा खानित मा जाखो बे राबा खनित राबा खनित मा जाखो बुजिनो मोनला दै हाजोमा आगै लोगो खालायनो थिनदों खोमा दे हाजोमा आगैखौ साब खालायहरनोनो राबा आगै सना पिटर होनदों आरोना जा मोजांखा जोंना राबा आगै सनाया पिटरा बयखौबो साब खालायगासिनो दहायनिफ्रायनो हाजोमा आगै नों थाबखौनो फैया हाजोमा आगै नोङो भिडिअ आगार दे सर्ट भिडिअफोर नङा आरोना मा होनोमोनलाय बिदि लं भिडिअफोरखौ आगार हाजोमा आगै नै सर्ट भिडिअ गोजासो नोंना माथो नोंना नै सर्ट भिडिअ गोजासो आगै हाजोमा ओमफ्रायो मालायनि भिडिअखौ हगारनो नाङा आगै
नोंनि निजा बानायनाय भिडिअफोरखौ हगार आगै सना। आं मोजां बुंदों आरोना आगै। कपिराइट दंबा कमेन्ट खालामफिनदो। औ एम नार्जारि दङबा कमेन्ट खालामफिनदो दे। राभा कानेक्ट खालामदो होनदों आरोना। माखौ लानो होखोलै होनदों आरोना। मिन्थिलादै आं बुजिनो मोनासै हाजोमा आगै नोंनि कमेन्टफोरखौ। हाजोमा आगै नोंनि कमेन्टखौ बुजिनो मोनासै दै। हाजोमा आगै नोंनि कमेन्टखौ बुजियासै मा खालामदों खिन्थाहरदो दे। हाजोमा आगै दङबा खिन्थाहरदो दे। माबा नोंखौसो लानो होदों होनदों ना। राभा कानेक्ट लाखादो। बुजियासैलै हाजोमा आगै बुजियासै नोंनि कमेन्टखौ। जारलासो जागोनलै होनो हा। गामसाफा दोनदों। मा गामसा? गुफुरमोनहा मिथिया। अ सोआ प्लास्टिकआव। दख'ना गाननाया दोनबाय थाबाय दा। दोनाखै आङो दा सुफैनोसै र'। आङो मेचिनावसो सुफैनोसै बेयाव। जारलासो जागोनलै होननानै जि मिनिबायदै राभा आगैया। ओइसपि आगैया जागोन ब्र' होनदों आरोना। हाजोमा आगै कमेन्ट खालामदो दे। माथो कमेन्ट खालामासै थांबाय खोमादै। उम नोंसो दोनहैदोंदां। ओइसपि आगै कमेन्ट खालामदो दे। जागोन ब्र'नो। बाजैसो बेखौनो लानो हायो नामा सोरबा होनदों आरोना राभा आगैया। बाजैसो बेखौनो लानो हायो नामा सोरबा होनदों आरोना। लानो थिनाखैलै बियो कमेन्टखौनो बुजिया लिरबाय मा होनखोथाय। आयै ओइसपि आगै खामानि दं नामा? हो खामानियाव थांनो नागिरदों नामा ओइसपि आगै? हाजोमा आगैया ओइसपि ब्लग लोगो खालामदो आइया नोंजों लोगो गैया आरो? ओइसपि आगै लोगो गैया आरो? राभाया मा होनखो मोजांनो रायलाय मा कमेन्ट बे होनदों आरोना। जानो मा कमेन्ट हरनायमोन हाजोमा आगै मानो कमेन्टखौनो हरा नोङो? राभा कानेक्ट मा लिरखो बुजिला ओमफ्राय ससेखौ। मोजांनो रायलाय मा कमेन्ट बे? मा कमेन्टमोन औ मा कमेन्टमोन खिन्थाफिन दे। आइदै आं हाखालासो दै माबाखौ हाजोमा आगैखौ मा होननाय जाखो जेबो बुजिया। ओइसपि आगै नोंखौ लोगो खालामनो थिनदों नै। ओइसपि ब्लग लोगो खालामदो। लोगो गैयामोन आरो नोंसोर सानैया? बोरै लोगो मोनलायै जाखो फैबाय थायो ओइसपि आगैया सामफ्रामबो। हाजोमा आगै मानो लोगो मोनाखै नोंलाय? लोगो जालायदो दे लोगो जालायदो बिदिबा। ओइसपि आगैया ओंखाम जादों हाजोमा आगै नोङो लोगो खालामहरग्रो दे। दायो नोंखौ बेक हरफिनदों कमेन्ट खालामनानै दोन। JCB बेलथायनायाव कमेन्ट खालामनानै दोन दे। माबा साबसक्राइब लिरनो नाङा ओरै होननानै बुंहर। लोगो खालामबाय गोदान लोगो खालामबाय खालामफिनदो होननानै लिरनानै दोन आरोना। होमबानो नोंखौबो खालामहरफिनगोन बियो। खालामखायो ओइसपि आगैया आरो खालामाखैबा आंनो खिन्थाहरबानो जाबाय।
आङो लोगो खालामनो थिनगोन कमेंट कीजिए कौन कौन है ओइसपिया गैया ओंखाम जागासिनो हाजोमा आगै नों लोगो खालामहरग्रो राबाया होबायहाय मिनिनाया हा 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 मिनिनाया कमेन्ट मिनिनोसो ओंखारबाय दे आंबो कमेन्टखौनो खालामा हाजोमा आगैया मानोथाय मोनसे कमेन्ट खालायसैलाय खोनासंबाय थायो मा मा रायलायदों मा मादों खोनासंखो ना माखो जेबो कमेन्ट गैला ओमफ्राय मोनसेल' खालामनानै सिरि थाहाबबाय दङना गैया जाखोथाय राबाया मा होनखो राबा खोनित नोङा दे आंनि नामा बिटु बड'सो बिटु बड'सो अ बिटु बर'सो आरोना होनदो आरोना नोंनि चेनेल दंबा नोंनि चेनेलखौबो लानानै फै दे चेनेल दंबा लानानै फै राबा आंबो नोंखौ सापर्ट खालामगोन ना जायनो आंनि चेनेलाव गोदान फैयो आं बेखौनो सापर्ट खालामखायो आरोना आंखौ खालामोना खालामा मिन्थिला जायखिजाया खालामनानै हरो आरो फैद' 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 लोगोफोर कमेन्ट खालामलायदो ओंखाम जाखाङाखै नामा दाबो ओंखाम जाखाङाखै नामा जंगलिया दाबो थांखो ना माखो अफाय थांखो जंगलियायालाय राबाया मा होनखो राबा सिख्ला गोसो थोदोंमोनलै आं सिगां बेनिखायनो राबा टाइटेल लादों होनदों आरोना टाइटेल लादोंमोन आं बाजै दा राबा सिख्लाजों हाबा जाखो ना माखो हाबा जाखाबाय बियो बेखायनो इदि होनफ्लादों दिङा आगै अबाव थांनानै गाबफैखो अफाय थांनानै फैखो मोनासै खम जारला नाय दिङा आगै मा ओंख्रि जानाय फुङावलाय बैसोआनो उन्दैमोन बेनाबो बेना उन्दै बैसोआ माने बैसो उन्दैबाबो लादोंमोनलै लाजायो कमेन्ट खालामदो दे ओइसपि आगैया खारखो ना माखोथाय ना ओंखाम जानायानो दाबो जाखाङाखै जाखो बे जंगलिया हाजोआव थाग्रासो दे ओइसपि आगैया जंगलियासो मानि मानसिसो ओंखायनो कमेन्ट खालामनो रोङा बेयो मिनिनायल' कमेन्ट खालामनो रोङो दै हाग्रासो मोसायो बियो ओंखायनो हाजो हालायावसो थायो नालाय मालाय पुलिस साख्रि मावनायनो हरानो मालाया साख्रि आवला नागिरना हरनो नागिरो बेस्रा ओमफ्रायो साख्रि आवलानो हरनो नागिरा आरोना ओइसपि आगैया आब' आंना डिउटि दं डिउटि दंमारो आगै थांसै नामा आगै थांनो ओंखारबाय नामा आं बेखौनो आं एलबि दोनबा नों होदो होननो नागिरदोंमोन आरोना ओइसपि आगै थांनो ओंखारदों आं थांनो ओंखारदों आरोना हाजोमा आगैया ओइसपि आगै हाजोमा आगैजों लोगो गैयानो माथो हाजोमाया ओइसपि लोगो खालामदो खालामलाबाय होनदों आरोना ओइसपि ब्लग लोगो खालामलाबाय
खालामबाय नामा हाजोमा आगै ओइसपि आगैखौ साब खालायखो ना माखो खिन्थाहरदो दे ओइसपि आगै खैथायाव गगोन नोंनि डिउटिया ओइसपि आगै नों डिउटि गबा आं डिउटि गबाय आं लाइभ होनोसै आंनावबो फै होन दायो आं थांगोन ओइसपि आगैया मा होनखो अके ब्र होनदों आरोना लोगो जालायदो दे राभा आगैया बारानो गाबबाय नामा राभा आगै सना आंबो गाबफानो ओंखारो होनदो हाजोमा आगैया अके हर ओइसपि आगैखौ ओइसपि आगैया मा होनोमोनलाय दायो हरफिन जि गयारि आगै सफैनो आगै जि गयारि नों मैया एलबि होदोंमोन नामा मोनायाव आं थांनो मोनदिया आङो एलबि होगासिनोमोन नोङो टाइम लानानै होआसैना होबाय ओंखायनो आं थांनो मोनासै आं दोनखां हागोन आरोना जि गयारि आगै लाइक होआखैबा लाइक होदो दे जि गयारि आगै हाजोमा आगैजों लोगो जानानै गुड मर्निं हाय आब' होनदों आरोना गुड मर्निं जि गयारि आगै गोजोन फुंबिलि गोजोन नालाय बाजै होनदों आरोना आं हाबा जायाखै आगै राभा आं हाबा जायाखै जि गयारि लाइक होआखैबा लाइक होदो दे आगै जि गयारि लाइक होआखैबा लाइक होदो दे आदायालाय बाजै होनदों आरोना आं हाबा जायाखै आगै राभाया मा होनखो जामाराखै होनदों आरोना औ आगै जि गयारि आगै थांफिनबायसो खोमा फैनानै दसेनो होबायहाय जि गयारि आगैया होथाराहां आब' होननानै हा होआबा होआसै नोंनि खोथासै आरोना लाइभ होआबा दाब्लिउटिया बोरै लाजियो ना मायो जि गयारि आगै आंबो लाजियो मोनदों मिथिबाय बेखौनो बाजै बिनानावफ्रा जोंना 18 बोसोर जाहां माहां 17 बोसोरावनो ओंखायनो आङो बाजै लिंग्राफ्रानो मेरला दंखायो आइदै ओइसपि आगैया मा होनखो हाजोमा कमेन्ट चेक खालाम होनदों आरोना दोंगोमै हेलौ हे लाइक दा होआबाबो गाज्रि मोनगोनलाय आब'आ होनदों आरोना औ होनांगौथ' आरोना जि गयारि आगै मानोथो होआ जानांगौ एमके गुमैजों लोगो गैया नामा जि गयारि आगै नायसाय लोगो जादे सानैजों लोगो गैयाबा आं नोंखौ थांफिनबाय नंदों ओंखायनो ब्लु होबाय दै एमके गुमैया अनलाइन होनदों आरोना लिंलालां होनबा आयु मानो राभा आगै जेबो नङा दे गैया होनदों आरोना लोगो जादे जि गयारि आगै जि गयारि आगै लोगो जालायदो एमके गुमैखौबो साब खालायना हरदो राभा होनदों आरोना बायहाय राभाया जा मिनिबाय माखौ मिनिखो राभा माखौ मिनिखो ना खनैसो खोमादांहाय बि खनैसो नामा
MK गोमाया होनदाना औ लोगो जा जिगयारि आगै मिनिनानै थाबाय खोमाहाय अबाय थांखो 11:30 होगोन आङो 2 हावार्सनि जिगयारि आगै कमेन्ट राबायाबो होबायहाय मिनिनाया माखौ मिनिखो रानथेनो माया रानथे जाखो गुमै बुजियासै दे ओइसपिया गैया अन होनना MK गुमै अन आरोना जारलासिनो आइ दै माया जारलासो जाखो MK गुमै अन जाखांबाय आब' दासो जाखांदों नामा अन दं होनदारना जिगयारिया हेल' MKजी साबधान हायोब्ला आंनिखौबो माबा ना हो दे MK खनेना हाबा जानायसो आं होननो मोनदोंमोन आं नोंखौ होनदोंना मिनिखाबाय MK गुमाया मानखो जि अके जागोन दे होनदोंना जों लोगो दंना गैया जिगयारि आगै थांसिनो दे आब' आं होनदोंना डिउटियाव थांगासिनो आरोना दाहाय लोगो मोनफिनगोन औ दे जागोन अनलाइन आंबो बारा गोबाव होला आधा घन्टासो माखौ मिनिखो एथ'ग्रामलाय राबा कनिट बियो इखायनो मिनिबाय जिनो ओइसपि आगै अन जिगयारिया नेट दानो जि स्ल' जादोंलै आंना आब' नेट स्ल' जादों आरोना बेखायनो कमेन्टआ हाबाखै ने गौसेम आगै सफैनो हादों हाय आब' हाय आगै गौसेम आगै सना गौसेम आगै सना टिं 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 लोगो जालायदो जिगयारिजों लोगो गैयाबा ओइसपिया गैया होबाय मिनिनाया हा होनदों गौसेम आगैजों लोगो जादो दे जिगयारि आगै लोगो गैयाब्ला लोगो दङब्ला लोगो गैयाब्ला होनदों ओइसपि जि जों दंखायो गौसेम लोगोआव गैयाथाय होनदों आरोना मानो गैया होमबालाय ओइसपि आगै नोङो नैबे जिगयारि आगैजों लोगो बिदिनो हालाला आङो होनो दङ ना गैयाथाय बुंनो हाला आं होनदों आरोना ओइसपि आगै लोगो दंना गैया जिगयारि आगैजों नायसाय डिउटियाव थांगासिनो थाबायदों ना मादों बेबा गौसेम आगैया आइदि हरदो आब' होनदों आरोना माबा राभा कनेक्ट माबा साब खालायहर दे नैबे गौसेम आगैखौ हाबा जामाराखैबा मा होनखो सिन खालाल कमल मा जाखो बे हाबा जामाराखैबा कन्टेक्ट कन्टेक्ट खालामनांगोनलै नोंखौ थाबथालायलांबायसो नंगौ नामा बे आंनो कमेन्टखौनो मोजाङै नायनो रोङाखैमोन जि मिनिबाय हाय बिदि होननानै ओइसपि आगैया मा होनखो आइ एम जांगिलियानो औ जंगलियासो ओइसपि आगैया जंगलियासो हाजोआवसो थायो सिबाय
हाजोआव गाखोलाय ओंखारलाय खम जारला होनदो जंगलिया आब' आं ओंखारथ'नि दे होनदों आरोना जिगयारिया अ थांसैबो नामा जिगयारिया गै दानो फैयो दानो थाङो होननायसो जाबाय हाजोमा आगैया मा जाखो लोगो खालामदो खामला आइया मा जाखो बुजिनो मोनासै नोंनि कमेन्टखौ मा जाखो लोगो खालामदो खामला सोरखौ होनदों नाम बुंनांगौ हाजोमा आगै नों नाम बुंहर नों सोरखौ लोगो खालामनो थिनदों ओइसपि आगैया खालामबाय हाजोमा ब्र होनना जिगयारिया ओइसपि आगैया खोनागासिनो होनना गौसेम आगैया जिगयारि साब खालामबाय जिगयारि आगै नै गौसेम आगैजों लोगो गैयानो माथो कमेन्ट हरबाय आरो भिडिअखौ शर्ट नायनाया ब्र शर्टखौ नायनो नाङा गौसेम आगै माबा मा होनलाय रिल्स भिडिअआव साब थालाङा आरोना आनसाब जायो बेसे गोबाव नायदे होनदोंना आंना जिगयारि आगैया आंना मासरुमाव दै सारना अ माबा मा होनोमोनलाय गायो नामा आगै सारना होग्रोनि दे आं आब' होनदों आरोना खालामबायलै आं बयजोंबो होनो अ माबा मा होनलाय राभाया खालामखाबायनो हाजोमा आगै जिगयारि आगै ओइसपि आगै गौसेम आगै गासैखौबो साब खालायखाबायनो राभाया ओइसपि आगैया मा होनखो सोरबाफोर गोदान सिख्लाफोर फैदों लायलै बमब्राय निसै आं नंगौ नामा आगै ओइसपि सोरबा सिख्लाफोर फैदों नामा नोंनि हाजोआवलाय हाजोमा माबायाव हाग्रायाव हाजोमा हाग्रामा एखे मिलायबाय दै ओइसपि आगैया जंगलिया जाबाय आरोना जंगलियाथ' जाहैबाय गुबुननि जोंनिया मा होनखो हाग्रायाव थाग्रा राभाया मा होनखो बमब्रायलै होनदों आरोना जिगयारिया मा होनखो गावजि साब दान कमेन्ट चेक खालाम गौसेम नोंखौ माबाबायनो गौसेम आगै नोंखौ साब खालाय हरबायनो जिगयारि आगैया गौसेम आगैया मा होनखो राभा ब्र जागोन थिग थेंक्स ब्र होनदों आरोना थेंक्स होनदों आरोना राभाया आइदिबाबो साब खालाय हरजोब्बायनो गासिबखौबो नाव आगै गाबै गाबै फैबायलै जोंना आगैया होनदों आरोना कमेन्ट गैला कमेन्ट श' जायासै कमेन्ट खालामदो दै मानोबा थाबथाबाय थायो दै कमेन्ट खालामदो दे कमेन्ट श' जायासै नोंगौ आगै नोंगौ हाग्रा खलमाया आङो मैया गौसेम आगैमोनखो गोदान लोगोफोर फैयाखै नामा गोदान फैयाखै दाहाय आगै राभाया मा होनखो ओंखाम जानो जाबाय ना होनदों आरोना ओइसपि आगैया मा होनखो एलबियावसो गोदान सिख्लाफोर फैना
हामगौ बुंनाय आं अह आंनि एलबियावसो होनदोंना रावबो गैया बाखुन्दा बाखुन्दा गोदानलै लोगोआ ओमफ्रायो र' सोरबा लोगो जानो होनदोंमोन आं मिथिला दे सोरबा होनदोंमोन दहायो ओइसपि ब्र नोंखौ लोगो खालामबाय होनदोंमोन दहाय सोरबा गसे मागैया मानखो आब'आ जोबोर अनसुलि आब' नंगौ नामा अनानै दां आङो ओइसपि आगैया मानखो गारि सालायबाय नामा आगै ना खामानि गैथ'यैखाय ओरैनो माबादों नामा लोगो जालायदो सोर गोदान दं लोगो जालायदो दै लोगो जालायदो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दं फैयासै जि दीदी जी मैं डाल रहे हो होनदोंना जि थिक मा जाखो बे के होनोना राबाया मानखो फेस दं नामा नों बाजै आंजों होनदोंना जानो मोनथिला दै मिथिला आङो नोंनाबा मा नाम फेसबुकआव आंना सोदोमस्रियानो आरोना फेसबुक पेज दङ आंना सोदोम नाम नायनो हागोन आङो माबानो दे आङो आंनि फेसबुकखौबो खोन्थागोन फेसबुक पेजखौबो खोन्थागोन नायनानै ला दे लोगोफोर बयबो होनो आरोना इनो आंना नै ओमफ्रायो फेसबुक पेजआ नै आरोना फेसबुक पेजआव सोदोम नाम दं आरोना ओमफ्रायो फेसबुकआव सोदोमस्रि बसुमतारियानो नेट नाङासै नामा माथो गिदिंख'वासै नैबे पेज आरोना नैबे पेजखौ फल' खालाम आरोना सोदोमल' आंना थांबाय नामा माथो रावबो गैला नामा माथो सासेल'सै नैबे नै सोदोममोन नैलाय नै सोदोम आरोना नैबेलाय नैबे नामा नैबे गोजौना सोदोमखौ पेजखौ माबाबानो जाबाय फल' खालायनानै होबानो जाबाय नैफ्राय लाइक फल' लिरनाय थागोन आरोना नुबायना रायजो फेसबुकआवसो कन्टेक्ट खालामनो नांगोन नोंखौ होनो आरोना फेसबुकखौबा खिन्थाबाय आङो ओमफ्रायो पेजखौबो खिन्थाबाय दै थांखोना माखोलै मानसि थांजोब्बाय माथो रावबो गैला नामा 40 45 60 50 60 आयौ घन्टा जानो ओइसपि आगै थांबाय नामा बिसाला गैया खामानि मावाखैबा लिंहरबानो जायोमोन होनदो आरोना
नंगौ नामा कन्टेक्ट नाम्बारखौ ए मा जाखोलै रावबो गैला बेखायनो सिरि थादों आरोना गैलाहाय रावबो गैला कमेन्टखौनो खालामला गैला माथोलै खारजोब्बाय गाव गाबागाव डिउटियाव जयेन जाहैजोब्बायनो खारजोबनानै मानसिफ्रा सिरि जाबाय सिरि बेसेबां बखिबाय थाबावनो आंबो होननाय जाबाय र' दे आं मानसिफोरनि बे आगैयाबो हैदो आयजो सिरि सिरि थांदों एसेमा होगासिनो आं एसेमनाव थाङाखैना बियो दोनाखै ओंखायनो आंनाव मानसिफ्रा फैयाखै थांलाय फैलाय जागासिनो आरोना बिसोर होगासिनो ना बिसिनाव थांदों आरोना रावबो गैयामोन दा र' खालायनानै अनसो खालायफिनगोन आङो रावबो फैयाबा दोनखो ना माखो दोनाखैहाय दोनाखै नै आङो नागिरदों सोर सोर होदों सोर सोर होआखै नायदों आरोना सिरि जाबाय सिरि जाबाय आं दंना होनदों आरोना औ नों सासेल' दङ ना सासेल' दं सासेल' दं सासेल' दं सासेल' दं थानांगौमोन सानै साथाम थानांगौमोन आंजोंनो रायलायदोंथ' नों कमेन्ट लिरदो होनबासो आं रायलायनो हागोन ना नों ओंखाम जाखांबायना जायाखै दाबा नों ओंखाम जाखांबायना जायाखै हो नों ओंखाम जाखांबायना जायाखै हेल' नोंनि नाम्बारखौ मायाव मोनगोन आं होनदों आरोना है नाम्बारखौलाय मा लानो होननायसो जाबालै आं दहायनो होनदों आरोना दहायनो जादों आरोना आगै सोर सोर दं नोंस्रा न'आव आगै राबा सोर सोर दं न'आव मालाबा रायलायला बायनोब्रा औ रायलायनो हागोन आगै रायलायनो हागोन न'आव सोर सोर दङ आदा सासे आदा आरो बिनानाव दं आरोना जोंनिथिं फैफेरबाय नामा आसाम ओरै जोंथिंजाय माबायाव क'क्राझारथिंजाय फैफेरबाय नामा राबा आगै डिउटिफोराव बरिं जाबा औ आगै जागोन दे सोदोम लिरनानै बोबानो फैगोन आरोना सोदोम लिरनायाव फल' खालामबानो जागोन आरोना मामि बाबा आरो आं मेंस्रालाय सोर सोर दं होनदों आरोना जोंना साब्रै फंबाय आं बिमा बिफा आरोना जोंना साब्रै नोंसिना सासे बारा होनदों आरोना सानै हौवा सासे हिनजाव नालाय दोननांसिगोन दैथुनाबो अन खालामहैदों माथो आंनाव फैयाखै दैथुना मालाय बयबो दंजोबो बेखायनो जोंनाव मानसि जानो नागिरनायाव 8:30 होगोन आरोना आङो 8 साराय 8 दासै आं होनदों आरोना माखौ होनदों जोंनिया आं दं ओमफ्राय आंनि
आंनि बिफा दं आरोना थारमाने आइ बाबा होनदों आरोना बाप्पा होनदों आरोना नों मामि बाबा होनबाय नालाय आं मामि बाबा होननानै थाबाय मामि बाबा और मेरी भाई होनदो मोर भाइटि सारिजन फेमिलि आमार बुजिबाय दा होनदाना ओं हय नेकि हय आं एसामिसनि रायलायनो रोङा दे आंखौ एसामिसनि रायलायनो फोरोङो हिन्दीबो रायलायनो रोङा मा होनलाय रायलायबाय थाबासो रोङोहाय ने कमेन्ट खालामदो दे सोर फैदों सासे दं नों होमबा हाबा जामाखै ना होनदोंना ओहो आगै ओहो बेखौनो जामारदोंसो नंदोंमोन मिनिनाया हा होनो सोर दङ कमेन्ट खालाम दे सोर दं कमेन्ट प्लिज राबाया मानखो होमबाबो मालाय आदा दंखायोदां ना गैयाहाय आगै बुकिं गोजा दानि मानसिफ्रा आखलफ्रानो लाजाया दानि सेंग्रा जों बेखौ मोजां मोनलाय बैखौ मोजां मोनलाय कमेन्ट खालामदे होनदोंना ओं औ होनदोंना ब्रा होनदों नोंखागौ दा ना होनदोंना औ आगै कमेन्ट खालाम दे सोर दं खोनासंनानै थाबाय थायोरा मानो बिदि सायालै मालाय आंखौ दादुरि फादुरि नायनोबो मोजां नङा नालाय साइस नालाय होनदो दादुरि फादुरि नालाय आंबो सिंगेलसो बाजै रावबो गैया आंहाबो होनदोंना दानि सेंग्राफ्रा फाल्थुथारना आगै बिराद खोनायो ससियेल मिडियायाव बेखौ मोजां मोनलाय बैखौ मोजां मोनलाय बिदि आरोना फोथायजाथावा दानि सिख्लाफोरखौबो बेनो दानि सेंग्राफोरखौबो बेनो सिख्लाफ्राबो बेनो सेंग्राफ्राबो बेनो बुजिनाया बुजियो जायसो बुजियैया बुजिया कमेन्ट खालामदो आंनो लायनोसै खोमालै बाजै नोंखौ नंगौ नामा आगै हा जि मिनिबायदे बियो होबाय मिनिनाया मिनिनोसो ओंखारफाबाय आंबो नायखुमानानै दङ एखा आयौ ए नामा राइट जागोन दे दुलि लानानै लांफैगोन नों आंखौ हिनजाव गोदान हौवा गोदान जानानै होनसै नामा दुलि लानानै लांफैगोन नों आंखौ हौवा गोदान जानानै नों बुंनाय खोथाया सैथोलै होनदों आरोना औ नंगौ आगै फोथायजाथावा दानि सेंग्राफोरखौबो सिख्लाफोरखौबो
नायना लायनोसो जागोन दै जागोन ना बाजै किटिक काटाक किटिक होनोलै माबा देख्लागासिनो बैयाव कमेन्ट खालामदो आगै कमेन्ट खालामदो 2 hours जानोसै 3 मिनिट दंबावो ला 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 जामारगोन बा औ जागोन नों जेब्ला फैगोन नुजामोगोन गोमानाय देंखोआ हारसिंनो रिंगोन ना आगै आं होननाया जायाखै नों जेब्ला फैगोन गोमानाय देंखोआ हारसिंनो रिंगोन होनदों नों फैबा रिंगोन आरोना ओमफ्राय ओरै होननोसै बेनि उनावहाय डलि लानानै लांफैदो नों आंखौ हौवा गोदान महरै जागोन जायाखैरा आंनि गान खननायालाय मैथा खावब्लानि गाराङा बोरै लोगो मोनगोनलै होमबा नोंखौ होनदों आरोना लोगो मोनो आंखौ इउटुबावनो सानफ्रामबो लोगो मोनो जादों होनदों आरोना नंगौ आगै आं गान खननो रोङालै आगै आं गान खनगौ नङाबा ला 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 उन्दुगासिनो नामा नोङो हो राबा उन्दुगासिनो नामा राबा जि सरे होनदोंना रायलायनो रोङैखायनो सोलोङोहाय आङो राबा मा गैया MK अफिसियेल लोगो खालामबाय होनदों आरोना नों दासो लोगो खालामदों MK गुमैया खामानि मावगासिनो न'आव बाबो नाम्बारखौ मोनबा बांसिन मोजां जागौमोन ना होनदों आरोना मोनगोन र' उनाव मोनगोन र' नों फैबाय था दै फेसबुकाव मोनगोन नोङो ओइसपिया गैया मानखो ब्लग लागासिनो आब' आं होनदों आरोना ब्लग बानायदे आगै बानायदो आगै आं दासान्दि भिडिअखौनो होआसै आं भिडिअ बानायगोन र' दङ ला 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 बिदां सफैनो हादों हेल' सोदोम दसे फैलायबाय होनदोंनो वेलकाम आब' बिदां वेलकाम राबाया मानखो फेसबुकआव नों मोनगोन दा ना होमबा औ मोनो नोंखौसो खिन्थानानै लायासैना नोंनि नामखौ फेसबुकआवहाय मा नाम नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बाहाय मोनसे लाइन लिरना हर दे नङाबा मानसिफोरजों लाजोबो थांथ' मोनसै दे आब' आं सारनि न'आवसो फैदों होनदों औ दे आगै थांनो हागोन राबाया मानखो नायेन होनदों आरोना MK गुमैया हरफिनगोन आगै हाजो मालाय बायदि नङा आरो MK गुमैया नोंखौ दहायनो लोगो खालामखांबायदां ओमफ्राय एफा गोबाव लाबायना नोङो नै होनदों आरोना बे बायदि नामा औ मोननै मोनथाम लिरबाबो जायो आरोना खेबसेयाव मोननै खेबसेयाव मोनथाम बिदि लिरबाबो जायो नङाबा सोरबाया थब लागोन आरोना राभा खानित लोगो खालामदों होनदों आरोना राभाया नोंखौ दहायो साब खालायदोंनो राभानिया माबासो दे आइदिसो आगै नोंखौ साब खालायखांखाबायनो दहायनो
नों खोनायासैमोनदां नों माबा खालायदोंमोन खोमा बिदां आब' कमेन्ट खालाम दे राबाया मा होनखो लाथोंलै नोंखौ नामा बिदां आब' कमेन्ट खालाम दे थांफिनखो ना माखो लाइक होआखैबा लाइक होदे आब' सना जोंहा नोंनि भिडिअखौ नायबाय थायोथ' आङो आब' आंनिखौबो नायनानै होदे आंनि भिडिअखौ आब' हरबाय दै होनना दे आं स्क्रिनशट खालायनानै लागोन ना आयै थें थें थांदां बिदां आब' कमेन्ट खालाम दे थांखो ना माखो लाबाय दे दानफिनदो 93922 नोंनि नङालायनो दानाबा दस्रायावसो थांबा ओमफ्रायो दानफिनदो दे नोंनि नम्बरखौ बिदां आब'आ मा होनखो ओइस पि आं नोंखौ लोगो खालामबाय भिडिअ नायनानै लाइक होनानै प्लिज बेक अ आब' बिदां बियो खामानिसो मावनो थांबाय दे ओंखारलांबाय बियो मा होनोमोनलाय नोङो दायो दे नोङो बियो ओइस पि आ गैया हरफिनखायो दै हरफिनखायो बियो जाबाय दा ना औ जाबाय बिदां आब' बियो हरफिनखायो ओइस पि आ गैया मालाय बायदि नङा आरोना बिसिबां जाखोमोनथाय आब' नोंखौ नायनो आं र' गौसे मागैजों लोगो जानाय बिदां आब' 337 आंनि एलबि आव फैबाय थादे आब' अबेनिमोनलाय नोङो आब' बिदां राभायामोनखो जाबाय दा ना औ जाबाय गौसे मागिया मानखो आंनि भिडिअ निउखौ नायाखै नामा आब' होनदों आरोना नायाखै आगै गौसेम नायाखै आं रावनिबो भिडिअ नायथ'वाखै बि माबानि ओइस पि आगैनिखौल' दहायो नायदोंमोन आङो सायावनो थमब्लेट थाफैनायखाय एलबि होनो नागिरनायाव नायदोंमोन आङो बिदाङा लाइक होबाय बा आगै होनदोंना थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय बाजै माबा नांलायलांबाय आब' नैबे गौसे मागैखौबो लोगो जादो दे सानैजों ना मैया लोगो जाखाखो ना माखोमोनथाय ओइस पि आगैना मैया मोनायाव एमबि जोबदोंनो बिनि थाखायनो लोगो जानो मोनाखैदां ओइस पि आगैजों नोङो बिदां आब' नों अबेनि बिदां आब' लाइक होबाय आगै होनदोंना बाजैखौनो लिंसैलां बाजैसो लिंनो लुगैबाय आङो जाखाबाय होनदों आरोना बबेनि नोङो बिदां बाजैसो होनसै आङो बाजैसो लिंनो लुगैबाय आंबो जागोन दे आगै सोदोम होनदों आरोना अबेनि नोङो राभाया मा होनखो ओंखामफोर जादोलै औ जानोसै 2 घन्टा जाखाबाय आंना मानसि फैदोंना दासो बेखायनो रायलायनांगौ जानानै फैयो आरोना हाजोमागिया बिदां बसुमतारी लोगो खालामखादों आब' सना होनदों आरोना अ लोगो खालामखादोंनो मैया लोगो खालामदोंनो बिदां आब' नोंखौ बाजै खुगायानो मोजां नङा आंना बाजै होनलाय आब' होनलायसो होनगासिनो बिदाङा मा होनखो जागोन दे आगै आं बिजनिनि बिजनि मा जायगानि बिजनि उलुबारि लांदांफारायाव मा होनोमोनलाय जोंहा आनै मोनलांनाय दं आरोना बिजनि उलुबारि लांदांफारायाव जोंहा आनै मोनलांनाय दं कमेन्ट खालामदो दे माथो कमेन्ट खालामासै
आरो रावबो कमेन्ट खालामलाबा थांनोसैबा आङो दोननोसै दै। बिदाङा मा होनखो हाजोमा गैया लोगो जाबाय आगै लोगो जाबायनो ओंखाम जाला नों जानोसै ओंखाम जानोसै राबा सना ओंखाम जानोसै दै जानोसै। बिदाङा मा होनखो आं बिजनिनि होनदों आरोना बिजनि थारावनो खोमाना बिजनि टाउनाव। सोर सोंखोलै होनदों आरोना। आं सोंदों आब' बिदांखौ अबेनि होननानै खिन्थाबाय खोनाबाय आब' खोनाबाय। नोंस्रा ओंखामखौ होनदों आरोना बिमा संदों आइ संदों। गरसि संदों खोमा गरसि। बाजै बिदां नोंस्रा मा ओंख्रै जाखांबाय नामा? थांखो ना माखो थांबायबा दोननोसै आङो। बिमा संनायखौ जादोलाय गोथावनो। नंगौ नामा बिदाङा मा होनखो बेरहांगावआव थायो आंबो उलुबारि खिजायनि बेरहांगावआवसो थायो आरोना होमबालाय दे जागोन दे बाजै जागोन। बेरहांगावबालाय जोंनिथिंजाय जालायबाय आरोना जोंना सुन्दारि आरोना बिजनि बेथागावनिसो आरोना बेथागाव होननायखौ आं मिथिया आरोना। दे होमबा आं दोनथ'नोसै नामा आब' बाय बाय होनदो। बाय बाय गुड नाइट गुड बाय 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 लादो दे आब' बिथां फुङाव जाखांबाय सानजौफुनि संबावनांगौ आब' नोंसिनिथिंजाय सानजौखायोना आब' थाब फुङाव मा होनोमोनलाय दे होमबालाय आब' फुंनि जाखांबाय दा मा होनोमोनलाय मोनायाव दा मोनायाव लोगो मोनफिनसिगोन दायो मोनायाव साराय आठथा नय कल खालाम दे दायो खालामगोन दे आङो दायो सोलाबबा खालामगोन। आरो दा आंनाव फैयो नालाय मानसिफोरनि एलबियाव थाङाबाबो जायाना गाज्रि मोनलायनाय फैयो आंनावबा फैयाखै आंबो बेनाव थाङा बेफोरबायदि सानलायनाय फैयोना ओंखायनो थांफिननांगौ जायो। दाहाय कल हरगोन आङो र'। बाय बाय दोनबाय दे आब'।